खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। BTC ओनसोलनि दाब दाब जायगायाव मैया 27 जानुवारियाव BTR गोरोबथा सानखौ एबसु UPPL आरो गुबुन गुबुन आफादफोराबो BTCनि बायजोआव फालिनायखौ नुनो मोननाय जादों। बेबादिनो क'क्राझारनि BTC एसेम्ब्लियाव BTC सोरखारा BTR गोरोबथा सानखौ फालिनायखौबो नुनो मोनदों। हाबाफारि बादियै फुंबिलिनि समाव बड'फानि मुसुखायाव गिबियै बिबारजों मान बावनाय हाबाफारिया जानानै थाङो। बे हाबाफारियाव BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया बाहागो लानानै गोनां खौरांफोर सावरायनायखौ नुनो मोननाय जादों। बिथाङा फोरमायथिदों दि NDFBनि गायसनगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे जायफोर बिथांमोना दासिमबो जेलाव जोबजानानै दङ बिथांमोना गासिबो जेलनिफ्राय गजोबनांगौ। नाथाय आं केसनि बेलायाव बेखौ बुंनो सानो जे केसनि मोनसे सिस्टेम थायो जेरै आंबो मोनसे समाव जेलाव थानाय समाव आं जेलनिफ्राय गखांनायनि उनावबो केसआ जोबनो थाखाय 5 बोसोर सम नांदोंमोन। नाथाय BTR गोजोन गोरोबथा जानायनि उनावबो बिथांमोना जेलाव जोबजानानै थानो नाङामोन नाथाय आं बिथांमोनखौ गासैखौबो जेलनिफ्राय बख'नो हागोनखौ आंहा फोथायनाय दङ आरो आंहा बुंनायनि आरो मावनायनिबो साहस दं होननानै बुंथियो बिथाङा। आरो जायफोर बिथांमोना फासिनि अर्डार जानानै थानायखौ आं बोखारनो थाखाय खावलायदों होननानै फोरमायथिबावदों हाग्रामा महिलारि बिथाङा। बे हाबाफारियाव BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे लरेन्स इस्लारि, MP रेनगोरा नार्जारी, BKWSनि CM मिहिनेश्वर बसुमतारी, NDFBनि बारग' दैदेनगिरि धीरेन बर' आरो एबसुनि थान्दै हानजाजों लोगोसे BTCनि डिपुटि चिफ रिहन दैमारी आरो गुबुन गुबुन बिफाननि EMफ्राबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। रायजोआव सोरखारा बिथोन होनाय बादियै आसाम पुलिसआ ड्राग्सनि हेंथायै गोख्रों संदानबाय थानायनि गेजेरावबो ड्राग्स फालांगि खालामनायनि बिबाङा दासिमबो खमायनायनि सोलाय बांनायखौसो नुनो मोननाय जादों। बेबादिनो गोख्रों संदानगासेयावबो सासे बैसोगोरा ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों पुलिसआ। खौरां मोननाय बादिब्ला गलाघाटनि टेटेलियायाव गंसे गारिनिफ्राय सिग्रोमनानै गोबां बिबांनि खमैबो 15 लाखनिफ्राय 20 लाखनि गेजेराव जानाय ड्राग्सफोरखौ हमनो हादों। सिग्रोमनायनि गेजेरजों हेर'इनजों आबुं 22 था साबुननि बाक्सुखौ हमनो हादों पुलिस बिफाना। बे हमनो मोननाय ड्राग्सनि बेसेनखौ हाथाइनि बेसेनाव 15 लाखनिफ्राय 20 लाखनि गेजेराव जागोनखौ मिथिहोदों। हमजानाय सुबुंखौ नरेन्द आरो बिखौ 80 बोसोर बैसोनि होननानै मिथिहोदों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला हमजानाय नरेन्दआ सिगाङावबो बेबादिनो आयेन बेरेखा फालांगि खालामनानै जेल जाखांबायमोन आरो जेलनिफ्राय गबोनायनि उनावबो फिन आरोबाव आयेन बेरेखा खामानिखौ मावनो जागायफिनदोंमोन नरेन्दआ। मेट्रिक आनजाद आरो OHS आनजाद होनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गेदेर खौरां। रायजोनि लाख लाख मेट्रिक आरो OHS आनजाद लिरनो गोनां फरायसाफोरनि थाखाय माखासे गोनांथार नेमखान्थिफोर फोसावदों। गासै मोन 35 नेमखान्थिफोरनि सफ जारि खालामदों सोलोंथाइ बिफाना। बे नेमखान्थिफोरखौ फरायसाफोरजों लोगोसे आनजाद नायगिरिफ्राबो मानिनानै सोलिनांगोन। सोंथि बिलाइ लिक जानायखौ होबथानो थाखाय आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बर्डआ बे राहाखौ लादों। फोसावनाय बादियै सोरखारि फरायसालिनि अनगायै सोरखारि नङै फरायसालिफ्राव खुंनाय जानाय नङा मेट्रिक आरो OHS आनजाद। आनजादाव जिरायनायनि सिगां गासैबो फरायसाफोरखौ सिग्रोमनाय जागोन। आनजादसालिनि गासैबो खथायाव CCTV केमेरा लगायनांगोन। सोंथि बिलाइ आरो फिननाय बिलाइ बेखेवनाय खथायावबो CCTV केमेरानि राहा थागोन। आनजादसालिनि गाहाय दरखं आरो खामसालियावबो CCTV केमेरा थागोन आरो आनजादसालियाव फरायसाफोरजों लोगोसे आनजाद नायगिरिफ्राबो मबाइल फन लानानै हाबनो मोननाय नङा आरो आनजादसालिनि दरजा खिरखिफोरखौबो बन्द खालामनाय जागोन आरो थिखानाय सम बादियै आनजादखौ खुंनो नांगोन। सोरखारि नङै फरायसालिनि फोरोंगिरिफ्रा आनजाद नायगिरिगिरि महरै थानो मोननाय नङा। बे गेदेर खौरांखौ फोसावदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। আজিৰ দিনত আমাৰ তৃতীয় বড়ো চুক্তিৰ এইটো দিৱস হয় 27 জানুৱাৰী। আজিৰ দিনতে 2020 চনত তৃতীয় বড়ো চুক্তি স্বাক্ষৰ হৈছিলে আৰু ইয়াৰ আগত 20 ফেব্ৰুৱাৰী 1993 BSc আৰু 10 ফেব্ৰুৱাৰী 2003 BTC গঠন হৈছিলে। আৰু প্ৰথমতে মই আমাৰ শ্বহীদসকলক যিসকল শ্বহীদৰ তেজৰ বিনিময়ত যিসকল ৰাইজৰ পৰিশ্ৰমৰ কাৰণে যিসকল ৰ'দে বৰষুণে আন্দোলন কৰাৰ কাৰণে এই চুক্তিবিলাক হ'বলৈ পালে ইয়াৰ কাৰণে মই শ্বহীদসকলক প্ৰথমতে শ্ৰদ্ধাঞ্জলি জনাইছোঁ। শ্বহীদ পৰিয়ালসকললৈ মই মোৰ মৰম আৰু মই শ্ৰদ্ধা জনাইছোঁ। আৰু আজি চুক্তি বিভিন্ন ঠাইত উদযাপন হৈছে। বেলেগ বেলেগ ঠাইত বেলেগ বেলেগ সংগঠনে উদযাপন কৰিছে। আমিও ইয়াত কৰিছোঁ তামোলপুৰত। যিটো উন্নয়নৰ কথা
চুক্তি বহুতখিনি ৰূপায়ণ হ'ল ইয়াৰ কাৰণে মই কেন্দ্ৰীয় চৰকাৰ ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰী গৃহমন্ত্ৰী বা ৰাজ্য চৰকাৰক ধন্যবাদ জনাইছোঁ কিন্তু যিখিনি চুক্তি এতিয়ালৈকে ৰূপায়ণ হোৱা নাই আৰু এই যিখিনি দফা বাকী আছে সেইখিনি কোনো কাৰো বিৰোধী নহয় কোনো কাৰো কন্ট্ৰভাৰ্সি হ'ব লগা নাই কোনো জাতি জনগোষ্ঠীৰ কাৰণে এইটো বিৰোধী নহয় গতিকে সেইখিনি অতি শীঘ্ৰে ৰূপায়ণ কৰিব লাগে যাহাতে নৱ প্ৰজন্মই বা আহি থকা প্ৰজন্মই পুনৰ ৰাজপথলৈ আহিব লগা নহয় তেখেতসকলে যাহাতে গুণগত শিক্ষা ল'ব পাৰে সায়েন্স আৰু টেকনলজিটো তেখেতসকলে আজি শিকিব পাৰে আৰু নিজকে সুস্থ নাগৰিক হিচাপে প্ৰতিষ্ঠা কৰিব পাৰে আৰু দেশখন আগুৱাই যোৱাত তেখেতসকলে সহায় কৰিব পাৰে যাহাতে তেখেতসকলৰ মূল্যৱান সময়বিলাক ৰাজপথত আহি ৰ'দে বৰষুণে ট্ৰেন লাইনত আহি আন্দোলন কৰিব লগা নহয় এই কথাবিলাক নজৰ দি পেলাই দায়িত্বত থকা কৰ্তৃপক্ষ বা ভাৰত চৰকাৰ অসম চৰকাৰ যিমানখিনি কনচাৰ্ন অথৰিটিজ আছে সেই সকলে এই চুক্তিবিলাক 100% ৰূপায়ণ কৰাৰ কাৰণে কাম কৰিব লাগে মই সেইটো অনুৰোধ জনাইছো मोनसे समाव आं खोनादोंमोन बिटिआर माने पेप्टिस एग्रिमेन्टनि जिथु दफाफोर बियो 82% जाफुंबाय होनलाबायनाय खोनादोंमोन आं बेसेबां नंगौ नङा जेब्ला आखाइ होगोन अब्लासो बुजिगोन आं 82% बाथ' 18%ल'सो आंहा मावनांगौआ दा खोथाया बेसे जेखिजायानो जाया जेसेबां पार्सेन्ट दं मावनांगौ जिखिनि बाखि दं बेखौ आङो सरकारजों रायलायनानै सुफुंनो थाखाय आं नाजागोन खिन्थु आं खोनानाया बिथांमोननि मानसिफ्रा जेनेबा सोरबा एनडिएफबिनिबो सोरबा इउपिपिएलनिबो सोरबा एबसुनिबो लिडारफोरखौ आं बुंलाबायनायखौ खोनादों बेसेबां नंगौ नङा खिन्थु 82%आनो जाफुंजोबखाबाय होनना बुंदों दा 18% दंबावो बेखौ नायनोसै आङो